दाइनथि बड'लेण्ड गेलेन्ड मार्टियार्स मेम'रियेल फुटबल चेम्पियनशिप ट्रफी 2024 भकतपारा आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादजों दैदेनजानाय दिनैनि नैबे जोबथा फाइनेल खेला जोबोद गाजा गोमजायै जानानै थांबाय आरो आङो मोनसे बाथ्राखौनो बुंनो नागिरगोन हयथ' दिनैनि तारिखाव देग्लायनि बोसोराव भकतपारानि नैबे स्टेडियामाव जिबायदि रायजो राजा लोब लोब नुदोंबो आं गुबुनाव बिदि नुनाय जायाखै ओंखायनो जोबोद साबायखर होदों आङो भकतपारा आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरि आरो बानजायनि आफादनि मावथि बिथांमोनखौ जों नुबाय सोरखारा जिहेतु माने फिल्डफोरखौ माने फोजोबखांनांगौमोन नाथाय दिनैसिम बेबायदि थांखि लायाखै नोंथाङा जिहेतु दायो बोसोनगिरि हिसाबै गोबाव सम माने थासारिफोरखौ नुबोबाय दा सरकारनि फारसे मा खावलायगोन बे समाव आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरगोन दहायबो लामायाव एसे सानबोबाय थादों आङो दाखालि आं जेलानिखि 13 बोसोर बैसोनि दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय मसलपुर हायार सेकेन्डारिनि गेजेर गेलेग्रा फोथाराव जि फाइनाल गेलेनाय जादोंमोन बेवहाय बिटिआरनि चिफ बिथाङा बिटिआरनि सिङाव गासैबो साब डिभिजनाव मोनफा मोनफा 5 कौटिनि बा सोरबा बबेबा 10 कौटिनि जि स्टेडियाम बानायनो नागिरदों बे जोबोद साबायखर आरो बेनि दारै आङो बेखौनो सानगोन जे बिटिआरनि चिफआ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जि माने बड'फा नोजोरथियारि जि थांखिजों गेलेनायनि सायाव जिबायदि जोङो गोजोन होदों आरो बिटिआरनि चिफ बिथाङाबो सोब गोसो होनायखौ आं नुनो मोनदों बेनिखायनो आङो सरकारखौ मोनसे खावलायनो लुबैदों हयथ' हायोब्ला बा आङो बुंनो नागिरगोन जे नैबे भकतपारायाव जाहाथे बेबायदि स्टेडियामखौ जाहाथे बानायनानै होयो आरो नैबे ओनसोलनि जि गेलेगिरि जिनोखि गेलेगिरि जोंनि उन्दै सेंग्रा सिख्लाफोर दं बिथांमोनखौ जाहाथे उत्साह होयो बेनि थाखाय आं बिटिआरनि चिफखौ खावलायगोन थेंक इउ